खुलुमबाय दिनै 15 एप्रिल 2024 समबार आसामनि डिब्रुगढ़ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बैरागी मादाव सासे आइजोआ गावनि नखराव खानमन थाखाय लाखिनाय हिनजावसा गथ'खौ इनाय आरो अयथासार खालामबाय थानायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों आरो बिनि फिसायाबो गथ'खौ इनाय खालामोमोन नाथाय बिनि फिसाया खारखुमानानै दङ। जाथायखौ खालामग्रा आइजोआ बिउटिशियाननि खामानि मावो नाथाय बिनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। दा बेखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय आरो बिनि फिसायखौबो एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसआ नागिरगासिनो दं। तिरुपनामालायाव साथाम पुलिसआ बिसायख'थिनि डिउटियाव थांबाय थानाय समाव लामानि जाब्रबथाय जानानै साथामबो थैदों। पुलिसफोरा जिप गारिजों थांबाय थानाय समाव तामिलनाडु सोरखारि बासजों बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय प्रभाकारा 55 बोसोर बैसोनि, दिनेश 29 बोसोर बैसोनि आरो पिट्टल 35 बोसोर बैसोनि। हारियानानि बाहादुरगढ़आव सानै जमा थाफाग्रा गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डआ नांलाय खमलाय जानानै सानैबो 7 तला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैदों। थैनाय बयफ्रेन्ड आरो गार्लफ्रेन्डनि मुङा जाबाय गारपित 25 बोसोर बैसोनि आरो नन्दिनी 22 बोसोर बैसोनि आरो बिसोर सानैबो इउटुबार महरै खामानि मावगासिनो दंमोन। आसाम आरो भुटान बर्डार साखाथियाव फुटियासा फेरगाव ओनसोलाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे आइजोआ थैदों आरो थैनाय आइजोनि फिसायाबो मैदेरजों गाग्लोबजानानै गोब्राबै जोखोम जादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय गुमि अरां 50 बोसोर बैसोनि आरो बिनि फिसाय राजु अरांखौ बे समाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। साउथ गवानि भास्क'आव सासे 5 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ मोनसे कन्स्ट्राक्सन साइटआव लांनानै जिनाहारि खालामनानै बुथारनानै गारना दोननाय थासारियाव बोखांनो हादों आरो जाथायनि सायाव कन्स्ट्राक्सन साइटआव खामानि मावनाय गासै 20 लेबारफोरनि सायाव सन्देह खालामनानै पुलिसआ बिसोरखौ हमनानै सोंथि खालामनो थाखाय लांनाय जादों। चन्दन ब्रह्मआ जुदि बिटिआरआव खौसेथि, जौगाथाय आरो सान्थिनि बाथ्रा सानदोंब्ला मानो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानै हाइकर्टआव केस होदोंमोन? चन्दन ब्रह्मआ गोहो लुबैसुला सासे सुबुंसो होननानै बिबिएफनिफ्राय बुंदों। बिथांनि बे बुंनाय बाथ्राया एखे नंखाय गावनि माखासे सार्थखौ लानानै बुंनाय रावसो। जुदि बिथाङा इउपिपिएलआव थांनानै बिराद समाजनि जाथिनि खौसेथिनि बाथ्रा सानदोंब्ला, बिटिसि बा बिटिआरनि जौगानायनि बाथ्रा सानदोंब्ला बिथाङा साननानै नाय दिनै बिटिआर सुक्तिनि मा दफाया जाफुंखो बा मा खोथा होनायफोरखौ मावफुंखो। आरो चन्दन ब्रह्मआ जुदि खौसेथिनि बाथ्रा सानदोंबा, बिटिआरनि जौगानाय सानदोंबा बिटिआरनि दफाफोरखौ लानानै मानो हाइकर्टआव केस होनो गोनां जाखो? होमब्ला बिथाङा बे जायगायाव बोरै थांनानै माब्रै बेबादि खोथा बुंनो हाखो? बिनिफ्राय जों बुजियो बिथाङा बेयाव क्षमता गैयि, 3 बोसोर क्षमता गैयिखौनो उसुखुथु जानानै थानो हायैनि बिथाङा बैयाव 6-7 मासनि उनाव एमएलए जानायनि आसाजोंसो थांनाय राव आरो बेफोर बाथ्राया, बेफोर रावा। 12 एप्रिलाव जोंहा आगु मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबहैबाय। दा बेखौ लानानै जोङो बिथांनि सायाव माखासे खोथा बुंनांगौ दङ होननानै जों सानो। मानोना बे 2 बोसोर डिप्युटि चिफ थानाय समाव हाग्रामानि अननायाव बहुदखिनि बियो सुबिदा मोनदोंमोन। जोंनि बिपिएफनिनो सानसे समनि चिफ आरो जोंनि दानि बिपिएफ दलनि सासे आफादगिरि महिलारि सार, हाग्रामा महिलारि सारनि अननायावनो बियो 15 बोसोर केबिनेट मिनिस्टार जाबोदोंमोन। दा बेखिनियाव बिथाङा गोबां खामानि मावनो हानांगौमोन, हाबावनांगौमोन, नाथाय रायजो राजाया बेखौ मानो नाखस खालामखो, मानो फेजेनखो? बिनि थाखाय जों बिपिएफआ दायि नङा। बिनि दायिया चन्दन ब्रह्मआ गावनो, जायनि थाखाय बियो सासे गोदान बिजाथि जयन्त बसुमतारीनि आखायाव गाज्रि भाबै बियो जेननांदों। जोंनि दलखौ नागारनानै थांनाया जेबो जाहोन गैया। बियो 3-4 बोसोर क्षमता गैयियावनो बियो अधैर्य जाबाय। नंखायनो बियो मोनसे सिमां नुदों, फैगौ जिथु एमपि इलेक्सन 7 मेआव जानो गोनां जोंनि क'क्राझार लकसभा
बेवहाय जयन्त बसुमतारिया जिहेतु एमपि केन्डिडेट जाबाय बिनि खालि जानाय जोंनि सिडली समष्टि एमएलए समष्टियाव बिथाङा हयथ' एमएलए मोनगोन एमएलएनि बिजाथि मोनगोन बे आसायै बिथाङा थांदों नाथाय आं सानो बिथांनि बे आसायाबो जाफुंनाय नङा प्राइमारि सिगांनि गाव मन्थ्रि थानाय समाव बियो जेब्ला WPTनि मिनिस्टारमोन बे समाव बियो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरनो 3 कौटि करि होनो होननानै बिनि आखाइनि मानसिफोरनि दारै बियो पारसेन्ट लानानै थांदोंमोन इलेक्शननि आवगाय नाथाय मोनसेबो खामानिखौ बियो हरनो हायाखिसै जायनि थाखाय जोंनि BPFनि मानसिफ्रानो प्राइमारिनि मावथिफोरानो बिथांखौ नागारनानै बिथांखौ फेजेनदों BPFआ हिमोग्ल'बिन दंना गैया सन्दना गाव बुजिनानै लानाया मोजां खारन दिनै मोनफ्रोमबो जायगायाव हाजार मानसि दि जयनिं जागासिनो दङ आरो दिनै जों मोनसे जायगायाव थांगासिनो दंबावो बेयावबो आरो जयनिं जादों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।